chơi akhir lah akhir ini mbak Bima ơi ini mau ke dari kan ini fabric nang Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांगोन होननानै नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नै जोंहा दिनै बिमा फिसा फुङावनो हासिबजों न'खौ जारिग्रोलायबाय आरोना लोगोफोर फुङाव सिखारनानै न'खौ सिबग्रोनानै लाखायो ओमफ्राय बेनि उनाव मामिखौ बाबाय आं बायाबाथ' जेबो जाखाया दाथ' बिबै गैया नालाय ओमफ्राय बानानै न'खौ सिबग्रोनायसै आरोना आं लोगोफोर स' नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआव मा देखायनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना लोगोफोर होदो बिदिब्ला आंजों लोगोसे नै दायो दुगैखांनानै लाग्रोबाय आङो लोगोफोर न' सिबखांबाय सिथ्ला सिबखांबाय ओमफ्राय बिनाव दुगैबाय ओमफ्राय दायो बाबानो साहा फुदुंबाय आरोना साहा माने गाइखेर गोजा लोंगोन नामानो ओमफ्राय फुदुंबाय ओमफ्राय आं दायो दुगैनानैबो लाखांबाय आरोना लोगोफोर एसे बेलेगाव थांनो नागिरदों जोङो उखा मुखा नै देलायथ'वाखै आङो डाइरेक्ट बाबायाबो ओंखाम सुखांबायमोन नालाय आं दायो बाबानो गाइखेर फुदुंनानै होग्रोनोसै आरोना ओमफ्राय दायो देलायनोसै ओमफ्राय बिनि उनाव थांसै आरोना लोगोफोर जों एसे बेलेगाव थांनो नागिरदों आरोना दा खिन्थागोन नोंथांमोननो र' लोगोफोर बोरमा बुरै जानांगौ बुंथारफिनबाय जालायगोन नोंनिफ्राय बुरैसिन आङो हा 10 बोसोरसो थांथ'बा आंथ' बिदिनो थाबाय थागोनसै आयौ आंखौ थाब बुरायगोन होनबाय बुरायाहाय ना आं थाबनो बेखौनो गानगोन ओमफ्राय लोगोफोर नै आं एसे गस्ला गानबायहाय लोगोफोर दिनै माने आङो मा होनो दख'ना गाननो होननानैसो दख'ना नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय दख'नाखौनो माखौ गाननो होननानै नागिरबाय थाबाय ओमफ्राय थाग थिग बे गस्लाखौ नुदों आरोना आङो ओमफ्राय गस्लासो गानसै खोमालै होननानै बुंबाय आङो हासबेन्डखौ ओमफ्राय गानदो जाबाय आरो बे जानला मोनला गस्लाखौ गानो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ फसायनाय खोमा ओमफ्राय बेखौ गानहोदों आरोना लोगोफोर बिदि गाननो नागिराखैमोन आरोना आं दख'नासो गाननो नागिरदोंमोन ओमफ्राय बेखौ मारैनोबा नुसननाय ओमफ्राय गाननो बिबाय ओमफ्राय गानबाय आरोना एसे जग्ल'ग्ल'खौ गानहोबाय खोमा हासबेन्डआबो जानला मोनला गानो आरोना बियो बिया थांसै बाबाया लायखोबा मासै सेन्देल गानो थांसै जोंहा मामिखौ एसे जन्दिस जारिहैनो नागिरदों आरोना लोगोफोर जेबो जायासै न' सिबखांबाय माखांबाय डाइरेक्ट दुगैबाय बाबानि साहा फुदुंनानै होबाय देलायबाय फैबाय ओमफ्राय जिबो फुनांगौमोन दायो सुफैनोसै ओमफ्राय ओंखामबो जायासै दायो जाफैनोसै संनानै सङासैबो जायासैबो दायोथ' फैनानै जाफैनोसै खनसेनो सानसुनिखौ फुंनि जायासै आरो दिनै सानसुनि खनसेनो जानोसै दाहाय फैनानै थांग्रोनोसै जोङो Monalisa ओरैबायदि दुस्त गारि गाखोनो लिङो गारि गाखोबा लिंगाबाय थायो ओरै बास फैदों बास माबा बास जाखो बेबा ये मोनसै जोङो दायो थांनानै फैफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओरैबायदि लामाफोरानो बेसरजोंनो बुंफबजोबनाय आरोना लोगोफोर मा होनो दुब्लिफोरा ओमफ्राय जि फटक लानो लुगैबाय आङो ओमफ्राय हासबेन्डआ जि मारिबायखा आरोना बियो फटक थिखोलाबायनो बाथारो आरोना ओमफ्राय गारि सिङावनो थानानै खान्दादा फटकखौनो थिखोहरबाय थाबाय आरोना नै जोंखौ ओंखारनो थिनबाय ओंखारथारा ओमफ्राय जों मामिजों ओंखारनानै एसे फटक लाबाय आरोना लोगोफोर हिनजावफोरनिबाथाय बिबार होनबाथाय ओरैबायदि लबखा आरोना मा खालामनो आरोना लोगोफोर नै न'आव सफैबाय ओमफ्राय मामिया खिखांबायबो खिखांबाय आंगुर जागासिनो दायो नै आंगुर होनलाय टेस्टि नङा नंगौ ना टेस्टि मा टेस्टि होनलाय आथिं फोलावलायनानै जादों मालाय नै उन्दुनो बायदिसि गाबोबाय गारियाव उन्दुआ मायाबो ओमफ्राय फैनानै आरामसे खिफैलायबावबाय बिजा दुगिगा नै फिसाजोआबो नै फिसाजोआबो नै दुस्थुथार फिसा हिनजाव सना आंनि जिउ आंगुरा हगारबोखौ
आं गुर मोनथिथारबाय बालायबायसो आङो नै बाहायबा खामानि जाया बेजों बिबैखौ गाबज्रिगासिनो मालाय र' निजा बाबाया ओंख्रि संदों नालाय बाबाया मा ओंख्रि संदों ये हयना बा दालि सब्जि दालि नै बे मामिनि खिस्रि नै मामिनि खिस्रि बेयाव बे दालि दालि ओइ आदा माबेयालाय आथायालाय आथायानो गाबज्रिगासिनो आथा आलु बाथोन ओमफ्राय दालि मोनबाथाय जाबाय जानोसै दे मोजाङै सं दे साफा संना हो आइदै नै ओमफ्राय जोंहा दायो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दायो जोङो उन्दुनानैबो सिखांबाय आं उन्दुवाखै आरो माइ उन्दुदों ओमफ्राय रावबो गैया दायो हासबेन्डआबो दहाय जाखांनानै मैयाथ' सरस्वतीमोन नालाय ओमफ्राय बेखायनो एसे एनै खामानि थागोन ना दिनैथ' बेखौ मावनो थांबाय स्कुलाव ओमफ्रायो बाबाजों मामिजों साहित्य सभायाव थांबाय ओमफ्राय आइयाथ' मैया गुवाहाटियाव थांदों नानिनि रुमाव ओमफ्राय दायो जोङो मामिजों आंजोंल' दं आरोना लोगोफोरनि दुस्थुआनो जुर गैया जेराव आंबो गोदो बिदि नंगोना नङामोन जाखो उन्दैयाव सोरनि लाखो दुस्थुआ आयै मारै जाखो गालदुमे हाय होनलाय हेल' होनलाय नालाय मा होनबावसो होनबाय आं दुस्थुआनो जांखा ओइ बागदाव सोलायबाय माखौबा माखौ थ' होनलायखो होमबा हा माखौ बागदावखो मामि ओमफ्राय दायो बाबामोना फैबाय आरोना लोगोफोर साहित्य सभायाव थांदोंमोन 3थासोआवनो सफैफिनदों ओमफ्राय दायो ओंखाम जाला जोङो सानसुनि दहाय बिदिनो 10:30 जाखादों नालाय दायो बेलासियाव थब जानोसै ओमफ्राय दायो बाबाया सफैनायखाय जोङो नै गाइखेर लोंनोसैलाय आरोना लोगोफोर बाबाजों आंजों बाबाया साहा लोङा नामा बाबानो गाइखेर हैनोसै ओमफ्राय आं आरामसे साहा लोंसै आरोना बेखौ बाबानो हैग्रोनोसै दायो नै ओमफ्राय बेहा बिखुङावसो दङ मेगन गिदिर नै गारथारनाय जोंहा गाइखेर साहाजों लोंसै आंहा नै लोगोफोर आंना गाइखेर साहा आंना नै ओमफ्राय बेनि खर'आ देन्जारसखा खर'आनो बेना दुगैखांबाय आरोना लोगोफोर दहाय साहा लोंखांनानै मामिखौ दसे बानानै लामाथिं एसे बेरायबाय बेरायनानै बिदिनो थांलाय फैलाय थाबाय थाबाय आरोना ओमफ्राय दायो फुजा होनोसै आरोना लोगोफोर दुगैखांबाय नै मामिखौ बिसिखौनो दोनहैदां आंबो दे फुजाखौ थाब होनानै लाग्रोनोसै लोगोफोर आङो जै दे दा जै होन जै दे ओरै जै होन दे जै होन दे ओरै जै दे जै जाबायथ' आइसमा जाबाय दे आसै होनबावनोसै जाबाय दे जै होनबावदो दे जै होनबावदो मोजां दे आखाइ ला ओरै आखाइ ला आखाइया ओरै दे जै होनदो जै होनदो जै आखाइ ला ओरै आखाइया जै स्टप जाबाय जै होनखांबाय होनखांनानै होनबाय थायोना जै होनबावसैनो दै होनबावगोन जै होनबावगोन हा खुलुमखांनानै खुलुमबावनो मासो नामा खुलुमगाबाय दा जै होनबायना जै होनदों नामा आं फिसा हिन्जाव जै होनदोंना थु लेंबावबाय नै खुलुमहैबावसैनो बालायबाय उनथिं दोनहरलायबाय बेखौ
दायो जों ओमफ्राय गामियाव अमा आदार हैनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेलासिलायबाय हासबेन्डआबो स्कुलावसो दङ खामानि मावदों मैया सरसथिनो ओमफ्राय दा फैयाखै आरोना खामानिया जोबाखै नामा ओमफ्राय आंबो दायो फुजा होखांबाय ओमफ्राय जोङो दहायनो लांफानो नागिरदोंमोन आरो अमा आदारखौ ओमफ्राय लांफागौमोन आरो लांफानो नागिराखैमोन होनदोंमोन माबायाव मामिखौहाय जन्दिस जारिनियाव लांफानो नागिरदोंमोन आरोना होलांनो नागिरदोंमोन बाबाया माने साइथ' सबायाव थांनो होन्दोंमोन नालाय ओमफ्राय ओंखाम जालांगोन 10थासोआवनो होनबाय नालाय ओमफ्राय बेखायनो जोङो थब जारिनानै फैनोसै होननानै थब जारिनानै फैबाय आरो ओमफ्राय अमा आदार लांबावबा ओरै हाबलाय एसे लेट जागोन नालाय थब थांनानै फैनांगौआ बाबाया आरो साइथ' सबायाव थांनो नागिरदों थाब ओंखाम जालांगोन होननानै है लांला होननानै थाबाय दा बेलासियाव लांसै होननानै ओमफ्राय जों दायो लांसै होननानै अमानो आदार हैनो नागिरदों गामियाव ओमफ्राय आं दायो अमानि आदारखौ बाल्थिङाव लानोसै केन्द्रा फैबाथाय डाइरेक्ट थांसै आरोना दा फुजाबो होखांबाय लोगोफोर नै मामिनि जोंहाजों फुजा होखांबाय आरो दायो अमा आदार हैनोसै गामियावसोबा अमा आदाराबो नै बेखौ बाखाबाय आङो बायाबा जाया खामानि गैया बायाबा जाला दा बेखौ दहायनो लांफाखाबालाय स्रा जाबायमोन आरोना ओमफ्राय थब फैनांगौ नालाय बेखायनो अमा आदारखौ लांफायासै आरोना जोङो जै होनगासिनो आं हालाहाय आखायासो मा थ' अमा आदार सोहैनो जै आरो जैनो अल रुनाय आरोना लोगोफोर दाख्लै अल जाब्रोबायना लाबोदोंमोन नालाय अमानो जि गोथाव मोदोमदों गोदोनि संनाय जाजानायबा जागौसोमोन आं जि गोथाव मोदोमखाबाय दानि ओंख्रिफोरासो बिदि गोथावखौनो मोदोमला मस्थ' गोथाव मोदोमखादों लाब्रा हाबानि लाब्रानो जागौ मोनलायदों दानिफोरासो बिदि गोथावखौनो मोदोमला नै ओमफ्राय जोंना बैग्रिया देनजार मोननानै सिरिगासिनो आरोना लोगोफोर नै मोनजायाबो मायाबो आं रागेन हाला आरोना ओमफ्राय दा फुङावथ' बिसोरो जाहाबजोबो सिरिनाया नै आंहा रेडि लाखांलायबाय दाबो फैया गोलैनि फुरा खाखाबाय आं ओरैजाय थोरसिखोबाय ओरैखोबाय ओमफ्राय ओरैसो लांनांसिगोन आरो दा बेखौ आखाइ हमथा जानाय बेयो खानाया हमथा जानाय नंला आरोना ओरै लाथोंसै आरो सुलु बेलासिनि सुलु बेरायनानै ओमफ्राय नै जोंना अमाया लोगोफोर बेनो जों थांबा बाबाया आदार होगासिनोखामोन आरोना लोगोफोर मोनजाहांहाय लोगोफोर बे अमाखौ बेखायनो थाब देरथारथोंसै होननानै दा माने मैगङाबो खम नालाय बेखायनो बायनानै रुनानै हैबाय थानाय जादों आरोना लोगोफोर एसे मोनजाहां मोनजाबा खबर मोनगोन र' लोगोफोर दानि खोन्थाथ'वा बेखायनो एसे थाब देरथारथोंसै होननानै आदार हैनाय जादों आरोना मोनालायबाय जा अमा आदार हैनाया होबाय फैबाय मोनाखादों नालाय ओमफ्राय हैनै फुलकबि लानो नागिरदों केन्द्राया लाहैबाय एसे दायो बेखौनो भाजा एवनानै जानोसै आरो मामिनो ओंखाम दौखांबाय खिस्रि दंमोन मामिया ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ओइनि साराय सुना होबाय आङो गेन्द्रानो ओमफ्राय गेन्द्राया मैगं सुगासिनो ओरै भाजाखौ एवसिगोन आरोना बायदायावनो संगोन मामिनोबो खिस्रिखौ दौखांखाबाय खिस्रि जाखांबाय ओमफ्राय उन्दुनो लिंगासिनो थ' होननानै दानो फुथुवा आङो बेखौ दानो फुथुवा आङो केन्द्राया नै बान्दा कफि फुलकफि आलु मटर दैखौलाय मा होबाय थाखोसै दखानाव दोनगोन जोंहा खर'आनो बिदि जाहैबाय गथ'आनो जि गोथाव मोदोमदों ओरै ओंखाम जानबाय आलासि फैदोंमोन आरोना बेखायनो साहा फुदुंलायबाय आरोना नै जोङो दै फुदुंनो आथिं जगार बानायखाबाय लांसैल' नै बे दाबो उन्दुआ थेन्थ'गासिनो सिनिखौ नांला होखादों आङो फाजाया उन्दुनो लिंगासिनोसै गथ'आ उन्दुजाया आंखौ फुथुथ'थाराखै आं दानो आलासि फैदों आरोना बाबानि लोगो बिसोर बिफानिखौ सिनायदों बिफानि लोगो बुंदों ओमफ्राय मिथिला सोरनि बाबानि लोगो ना बिफानि लोगो मिथिला आलासि फैदों जायखिया खर' खुस्रावलायबाय लाब्राया मबाइलाव कालारफोरखौनो आलादा नुयो आलासिया उन्दुलांबाय उन्दुबाथ' नै उन्दुनो होननानै लेंबाय थानाय थु होबाय थानाय ओंखायसो उन्दुनो ओंखारनायखायनो आराम उन्दुलांथारबानो मामिया उन्दुलांबाय आरोना फुथुफैबाय आङो आलासिफोर दङ आरोना बेलेग खामानिनि थाखाय फैदोंमोन ओमफ्राय रायज्लायगासिनो
ओंखाम ओंख्रियाबो मोनजोब्बाय दायो मामियाबो उन्दुबाय जानोसै उन्दुनोसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर गुड नाइट